बेयो जाबाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि दानथामारि लाइसि लाइमोन। बेयो जाबाय लाइमोननि स्निथि बिसान 2025। मासिगिरि सानसुमा बर', गाहाय सुजुगिरि इयुनसा बर'। बे लाइसिखौ गाहाय सुजुगिरि फंबाय इयुनसा बर'आ थांनाय 19 फेब्रुवारि खालि गुवाहाटीयाव आंनो होलांदोंमोन। बे लाइसिखौ होलांनायनि थाखाय फंबाय इयुनसा बर'निसिम रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 15थि दानथामारि जखन्थाइ थावनि खैराथारि बरपेटा 781375 आसाम। खालार 15 फेब्रुवारि 2025 इं शनिबार। सुजु आफादनि बिबानगिरि बिथांमोननि मुङा जाबाय फारियै बोसोनगिरि निउटन के बसुमतारी, बोसोनगिरि अलंबार मुसाहारि, बोसोनगिरि उख्रांगोरा नार्जारी, बोसोनगिरि प्रबिन बसुमतारी, मासिगिरि सानसुमा बर', गाहाय सुजुगिरि इयुनसा बर', लोगो सुजुगिरि सैथोसा बर', लोगो सुजुगिरि प्रियंका बसुमतारी। बे बिसानाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। रन्जय ब्रह्मनि आथिखाल मुलुगनां थासारियाव हादोरसा गयारिनि माबोरै धोनि जानो हायो, उदांस्रि बर'नि भगवत गीता जिउ दावबायनायनि, आलेरा बर'नि लरहायनाय बिबार, बिथिउ बर'नि खिथेर, अमृत खेरखातारिनि फागुन फैमारबाय, उख्रां गोरा नार्जारिनि गिनो ओंखारो आं, रश्मि चौधुरीनि बे लामाजों आंनि आगान, कनिका बसुमतारिनि नों फैयो मोनब्ला, मुकुल दैमारिनि गोसोम दाखा जोमै, रिंकु बसुमतारिनि कलिजुग, लक्ष्मि बर'नि बोथोरनि आबिर, हायनास्रि नार्जारिनि सिमांनि हाग्रामा, दैथुन बसुमतारिनि आइ आरो आफा नोंसोर आंखौ, बिद' दि जाति स्वर्गियारिनि बिबार, अलंबार बसुमतारिनि गियाननि आर'ज, अखारानि स्वर्गियारिनि मिजिं, उदांस्रि ब्रह्मनि जामुंनि सोलायनाय महर, बेहुला बसुमतारिनि दान्दिसे जोमैनि गाथोनाव जिरायनानै, समायना ब्रह्मनि बै समाव, फैलाव बसुमतारिनि बै सानखालि, प्रदिप रामसियारिनि गोरबोनि सानरेब, रैथुन बसुमतारिनि बिहामजो लाबोगौ, फुलुं नार्जारिनि जोंथि आलारि। संगिता बर'नि दुंहाब गोसो, पबनलाल मेसनि बिमानि मोदै, थरायना मनिका गयारिनि गोमोरनाय नेरसोनफोर, लक्षिधर मुसाहारिनि आंनि राव उदां अख्राङाव, रनसाय बसुमतारिनि हांमा, सन्जय बसुमतारिनि दावहारु, जोरां ब्रह्मनि गासैबो दंजोबो नाथाय मेगनजों नुनो। बिबुंसार बसुमतारिनि मुगानि जों फरायसा, प्रबिन बसुमतारिनि नों आरो आंनि गेजेराव मा फाराग दङ, सुनिता दैमारिनि मिथिंगा, बिरखां दैमारिनि बावगारनो हायै गोरबोनि सानरेब, सोमदोन बसुमतारिनि गोसोआ बिबार बागान, संसार ब्रह्मनि फामि गोरबोनि बैथा, देवबार रामसियारिनि हे बिसम्बि, मिजिंथिबायदि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बे दानथामारि लाइसिया अराय थांनानै थाबाय थागोन आरो बयबो अनसायलांबाय थागोन।